हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। स' गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आदा एनिथिं एमजेनिसिम कंग्रेचुलेसन्स बावहरबाय। लोगोफोर बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा इउटुबार एनिथिं एमजे बिथाङा हाबा जाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो बेखौ मिथिखागौआनो जानांगौ बिथांनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना जाय नायो। लोगोफोर बे भिडिअखौ स्पेसियलि आदा एनिथिं एमजेनि हाबानि थाखाय कंग्रेचुलेसन्स एबा गाहाम हामलायनाय बावहरनो थाखाय बानायनाय जादों। स' नोंथांमोनाबो विश खालामहरबानो जाबाय। स' वान्स एन्ड अगेन आदा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि बिथांनिसिम बिथांमोननि हाबानि थाखाय कंग्रेचुलेसन्स आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरफिनबाय आं। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो थाखाय नेनानै थानाय फेसबुकनि सैनाय मिउजिक भिडिअखौ डिबिया प्रडाक्शन इउटुब चेनेलाव अलरेडि आपल'ड खालामबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखैब्ला आं कमेन्ट बक्सआव लिंकखौ होना होगोन, नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय। आरो जाय नायखांबाय नोंथांमोना माबायदि मोन्दों नायनानै कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदो लोगोफोर। स' दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन लोगोफोर, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।